जोंनि सालथां लांबुक बिसिङाव सिनि जे एमडिसि सिनि बरमग्रां सारनाव देबमा सुनाव जे इलेक्शन सिगां तद्रा फाति फाति बै कक साइक्लामा दङ कक रिक्लामा दङ जे ब जदि जिति फैगाय बिनि जे बिसानि बेतन ब बिनि जे नाइन हाल आश्रम बारिनि जे बिसि क्लाइमानि अ बिसि रग बजतन बाक्से नायनै दिनै नंनि पाला खालायखा नंनि सालथां पसिन लांबुकनि पाला ओमफ्राय पहिलानो सिनि ओ रांबालानानै पान्दानि अजमा सिनि बिसिनि चेयारमेन बना दिबरजरनि हामबाय ते सिनिर फाइमान जाफाकिया बायथां सिनि रांबांनाय सिनि एमडिसि सार सिनि अन्द साननानि दिबरजरनि खुलमुंते हामबाय कायसे कायसे काय बुं सारा थांलिया जतन सिनि जाखाय देबाना जेरो आसुजा केरा आसुजा तनाय जतन आनि दिबरजरनि हाको बरते हामबाय ओखे मसे जों बिसिरे बिसि जों नुबै फायो इलेक्शन फैगाय माइक फातिरवै तत्रा सिरिखगै सुनो मुति दिनाय सु आंजिति फैगाय नं लामा मुति खायरेनाय नंनि पारा मुति खायरेनाय आमते है गोबां लिडार सुनो कक रिक्लाङो दिबा रिक्लाङो किन्तु ताबो कानि बयस सलिओ 36 प्लस माने आं नुखा आंगासुक जे बुदि फेमिनि जे लिडार कक रिमानि कक तो नारकमाया न किन्तु इलेक्शन परे एंगाय बरफ जे जागाव थाङै बासाव अ जागाव माने मासो वाइसा तो फाइनान्स बार 6 मासो 7 मासो वाइसा पानसि सपाया आबो हें दं एंगाय दिनै आंगाबो न कम्पेयार खाय साना मुसुंगो अ आगि जे लाई थांनाय सरकार जे लाई थांनाय लिडार जे कक रिक्लांमान बाय सिनि बायथां सिनि सार आरो दादु स्पेशली आं बनो बनि बागै नरमन थाने आं कायसे रिक्वेस्ट नर पालखाय थिनि जत्तन बिन बागै बासाव याफाख्रबदि नंनि जागा थिनि बर बेलाय हामबाय दामो जत्तन अखर मांनो किन्तु गोबां मा लिडार सुना फायगा कक रिखा रिया साला रिखाबले किन्तु कक नार गया बुजिदि बाहाखाय थाङै सयगाय फना साबसिन खामो सिसिलिया या इलेक्शन प्रखाय निनि ब्लक कायसे निनि खिग्राव कायसे निन लगि सायसे तंगैसे नंगैसे नंबायसि दिन पारंगै नंबायसि जिदि थांमानि दाउ जों जेखुनु दरकार नांगै ठेका नांगै दाउरो मि बय एमएलए फानखा मिनिस्टार फानखा जों बिना थां सयगाय सार नंबाय कामनां फेमिनि मुति तुयै फना साबसिन खामो नों सब एसिं दहाबले आमजों साजाबाय ब्ले जों हाय देबा एखाबा गेट बासाय मा तहरानाय गेट बासाय सिकिउरिटि बे कक सालायमां सार ताबो माइसाय दंखो सार ताबो कयसाय दंखो सार तुकुय दंखो ना सिंग्रा दिमासे गेट मांसे सादं मासावै हायनो रामरालाय मा तंलाय जों किन्तु आमो हाय लिडार रंनो जों लगि रिखा किन्तु बंनि जे कक रिमानि कक नारमैया किन्तु आं सराय सानामु जोंगो सिनि सानो आं तरै सामाखो गया जे कोनो ताब्रमनि आश्रम बारि नोंथन नन हाल नोंथन सिनि एमडिसि नि सानि नग थाङै के बरफानो थाङै बासाय दंना नायखौ थांखा मालायखा जुक्ति का हामाखा फाइफैखा किन्तु बासा एमडिसि नि आरो दिनै मा मालाया तामुनो बै कत किसु कक साइखनारि हायसि याने मुति जरा खुरै आं मुति जागा थानां दखा आमति हाय साबलाय हाय दिबा नंनि जागोन बरफ तो थाखा थां साइमिया नंनि म पश्चिम लामबुकनि किन्तु आं नुकमानिखाय किन्तु के बरफनो फनो वाबा हाय किफिल होयाखै तारम दे आश्रम बारिनि जे बिसिनि बरफान थांथन हालनि जे बिसि बरफान थांथन ताम हाय बरफ थाङै न दातो आनो कल खायरे मुति जागानि बरफनि बिसिनि बरफ फाय दंहा फायदि कक सालायनाय नै आं थां कक सायो बबा सावो जे प्रब्लेम क्लां थां सायो अ प्रब्लेमनि सल्युशन बबंनो लामा फुनुगै दहरो गाबा हाय लिडार न जों मा गासिनि बागै बेलाय काहाम हाय दिबा इनका आबनो सिनि वानसुक थाइख्लायो जों जे ताबो आसुक दिन लगै जों जे थक जाबे फेमिनि ताबो खुजाखायनो ताबो तेसा 70 बছर आ ककनो खुजाना फाय इनका आबनो नाइदिया जों आगे सिनि याको फोन खुरै बुइ जे सालायमानि दुकान पातो अकरा सारा रक जे सालायमानि सा नंगुदै राजनीतिक मुति दिगे थां दंखाबो मुति सब दंखाबो जों किन्तु आबनो सिमिना फलो खाय इ आबनो कुबैना आमथिनि सलितना हिनै सुंगाबनो सिमिनो केपचार खायनाव किन्तु ताबो उनका एमनका इलेक्ट्रनिक जुग ससियेल मीडिया नि जुग जों किन्तु काहाम हामिया जों ताबो
फंलाय मगल फिरगे फुन थन इकाइसे बबो कबुई बबो ताता जों सेराय सेराय किन्दु गुइतो नुगेरा साला सुनो तावके बानी दा मानोबा मुदी जागा मुदी सम दखाबो किन्तु जों आबो नागिनाय आबो ताताल दा कबुई किन्तु आगि तांबा रेडियो आकाशबाणी आगरतला सागलायगा आकाशबाणी आगरतला खल बरियाव मुति मुति माइसनका आबो कबुई दे साइ दखा ताताल साइ दखा जों कुन सेमिया जे सामानि जों आबो कबुई हिंचंखा किन्तु ताबो पाब्लिक रक आसुक बुतवालिया सिनि तिब्रासा आसुक बुतवालिया जों ताबो सिसाइ फेगा जों बबेबाय बानि जागलिया आसुक जे दिन लगय जों बानि जाग फेमिनि भागे बानि जाखाबा जों कुन साइमिया जोंनो कबुई दिगिरा तलां थं ताताल दिगिरा तलां थं तुयो खिखलायना तलां थं हर बाखलायना तलां थं कुन चुन साइमिया मुति फुना बुट बसाखाबो बरो बुट मा जिति रिलायनाय रिलायखा तुइतर थिके थालायगा बुट रिलायखा जिति लायखेबले रिलायखेबले तुइतर थिके थालाय आसा नगो सुया सरि हेन पन्त बांखार मातलां लायखा रिलायखेबले आथिखे रिखा साला किन्तु जेफ्रोसिनि थेका जोंङो थेकाव अंगा लिदार माया किन्तु जों ताबो गासु बुतवालिया जों आमदि हे लिदानो जों ताबो बुदिलिया आगि गोसानि आमलो बुबां थुनथान फानि दे थालिक बुबां फान बसारि दे बजि सिजि सिदिकै बर काहाम दां दखा सिगक दा माहं दा बुरि दा रुंगनां दखा माने जों जासासि खाना रंलि हायसि तामबागा हिंदी जों सिनिया गताल चिनाफ्रो ससियेल मिडिया गुरै जे बुइ सामानि जे आवाय खेमेनि जों आबोनो कबुइनै वानसु गइथं आमदि हें दखा किन्तु जों ताबक सिसाका जों ते बुइबाय थौ जागलिया आसुक जुगरे जुग सरकार सामानि सामनि बुटबाय चा साइदा मनर चिनि तिब्रासान बुटबाय मांसि चाइ दं सरकार चिनि तिब्रासंनि बुटबाय मांसे आसुक जुगरे जुगरमै फेमिनि जे तिब्रा हास्तेबो जे सरकार चाइ दंनि चिनि तिब्रासान बुटबाय चाइ दं चिनि तिब्रासारनि सिट बुसुक दं 20 टा 20 दिन जागा जों 20 टा मानो माइ रासाला